बिसोरखौ बेबायदि हस्पिटालाव थाबाय थानो होनो हानाय नङा आङो। बिसोरखौ माबार थैहोखांबानो थांनो होनांसिगौ। बे आंनि थाखाय मोजां जानाय नङा, जोंहानि न'खरनि थाखाय मोजां जानाय नङा। रादाय आरो बिनि बिमामोनाथ' गासैबो बाथ्राखौनो मोनथिजोबगौ। बिसोरो रनि आरो बारहुंखा मोजां जानायसिम बेयाव थाबाय थाबोला खोथाया गाज्रि जागोन। जुदि बिसोरनि सिगाङाव बखिना होयो, माबा मोनसे बुंना होयो, मा जागोन? जानाय नङा। बिसोरखौ माबोरै थांनो होनांसिगौ आं। थैखो होखांबानो ओंखारलांनो होनसै आं बिसोरखौ। बेयाव दोनबाय थानो हाया आं। डक्टरा बुंदों दसेनि उनावनो बारहुंखाया हुस फैगोन होननानै। बिनि सिगाङाव जुदि बुरिया नुजाहैना जानला मोनला बखिलाबायो, जाया बेबायदि जानाय नङा। बिसोरखौ माबोरैनो थांनो होनांगोन। बे बुरिया जेरैबायदि खुगाफोरा फेल फेलनो गाख्रु बुंलाबायगोन, अबावबा मोनथिजोबगोन गासिबो। जानाय नङा। आं माबोरै रादायजों रायज्लायहैनोसै। थैखौ होखांबानो बे सिख्लाखौबो लाना थांसै आरो बिसोरबो थांसै, माबोरै ओंखारलांथोंसै। बेफोर जेथोफोरखौ आंनि जिउआव लाबोफिननो गोसो गैया। आंहा आंनि फिसा सानैजों जेरै दं, फिसा सानैया जेरै आंजों मोजाङै दं, रावबो गैयालाबासिनो, बेनो आंनि थाखाय मोजां। रावखौबो नाङा आंनो। रावखौबो फैनो होआ आङो जोंफोरनि संसाराव। बेसेबा बोसोरनि उनाव नुजाया दिनै नुजाफैनानै गासिबो बाथ्राफोरखौ खिन्थाना होजोबनो आंनि फिसाफोरनि सिगाङाव। होआ आं बेबायदि खालामनो रावखौबो। दंथ'यो दा गासिबो मोजाङैनो। नै हाबिलाया थैहैदों दासो। गथ'फोरनो खिन्थादों नामा जों अबाव फैदों? दंथ'यो दा गासिबो मोजाङैनो। नै हाबिलाया थैहैदों दासो। नोंसा आगैमोना मोनथिबाय नामा जोंफोर अबाव फैदों? खोन्थादों नामा? आगैमोननो थारखौ खिन्थायाखै, आलासिसो होनना बुंदों। औ, दानो जेबो खिन्थाथ'नाङा बिसोरनो। बेनिफ्राय दा रनिया हुस फैबाय नामा? रायज्लायनो हाबाय? गैया, हुस फैथ'वाखै। ए, बेनिफ्राय बै सासेयालाय? गैया, बेबो हुस गैया। आबैयालाय, आबैया अबाव दङ? दङ। बेनिफ्राय आफा, जोंफोर गाबोन थांनो होनना सानदोंमोन आइजों आंजों। फैनाया फैयाबाबो जागोन खोमा दे नोंसोरो। मानो, आइया थांगोन होनना बुंदोंमोन माथो। नों मोनथिखागौ माथो नोंसा आइ उन्दैया एसे माबोरैबा होननानै। दा आरो फैब्ला माबागोनसो नामा? नोंसोरखौ नुबा रागासो जोंना माबा माबिसो माबा जालायगोन नामा? नाङा खोमा दे, फैनाङा। जोंखौ नुनाबो बेसेबा रागा जोंदों, बखिदों। ए, नाङा दे, फैलायनाङा। आं खबर हरगोन दे, होनबा मोजां जाखासिगोन खोमा मानसिया। दा थैखौ होबानो एसे मोजां मोनखासिगोन ना। अ, दे होमबालाय। औ, दे। फैगोन सानदों। ओजों बेखिं रितुआ जोंगासिनो। मा जायो मा मायो, फैयानो मोजां सुदेमा। सुदेम आरो गुथालखौ नुब्ला आरो बांसिनसो रागा जोंगोन बियो। फैनानै आरो माबासो जालायगोन। नाङा दे, फैनाङा। मामोन नङा, ब्लाडआ होखांबानो माबार थां नोंसोरो। आंनि फिसाजोजों नुजानो गोनां जेबो गोनांथि गैया नोंहा। माबार थां, ब्लाडखौ होखांबानो ओंखारलां। मानो बिदि बुंदों नों रितु? आं आंनि फिसाज्लाखौ खेबसे नायनानै थांथारगोन। मानो खेबसे नायनांगौ? मा जाहोन दङ नायनानै? मालानि फिसाज्ला नोंलाय? मालानि फिसाज्ला बियो नोंनि? थै होबाय आरो जेबो खामानि गैला नोंहा बे। थै होखांनायनि उनाव माबोरै ओंखारलां। आंनि फिसाज्लानि सिगाङाव देखायनानै नुजाथिनानै जेबो बेफोरखौ बिफा होननायनि जेबो दरखार गैया। जेबोनि बिफा नङा नोङो। बोसोर सिगां गारना थांनाय मानसिया दा अनफ्लानानै देखायनो फैनाङा बेयाव। थै हो आरो खार। नों बावदों नामा रितु? नोंनिबो फिसाज्ला नङा बियो, आंनिबो फिसाज्ला। बावाखै आङो, फंसे बाथ्राबो जेबो बावाखै। बे खर'आव गासैबो बाथ्रायानो दं आंनाव, मोनथिबाय? फाट फारसेनिफ्राय गोसोआव दङ। बेनिखायनो बुंदों आङो नोङो बिफा नङा होननानै। बे गोसोआव थानायखायनोथ' बुंदों आङो। नोंहा जेबो मोन्थाय गैया बेखौ नायनो। माबार थां। नों बुंब्लानो जागोन नामा? नों मा आगोलनि बाथ्राफोरखौ बुरखांफिनजोबनो लुगैदों नामा? आं नोंजों थांनोबो गोसो गैया। नोंखौ आंनि जिउआव नांलाबो आंनो। आरो नोंनि जेबो अननायबो नाङा आंनो। आंनि फिसानो नोंनिबो अननाय नाङा, जेबोनिबो अननाय नाङा। नोंखौ मानसिखौनो नांला जोंफोरनो। नों माबोरै ओंखारलां जोंफोरनि जिउनिफ्राय। बोसोर नायनो फैयाखैमोन। हिनजाव गिदिर आरो फिसाज्ला गिदिर, गावनि गथ' गथाय न'खरावनो मुखुबमोन माथो। खेबसे आंनि फिसाज्लाखौ नायनो फैनो गोसोआव गैयामोन माथो। दिनै 1000ता दिननि उनाव अनफ्लाना देखायनो फैदों। आंनि बुंनायखौ खोनासं दे मोजाङै। थैया होखांबानो माबोरै थां खिन्थु नोंसोरो। होनबाबो आंनि फिसाज्लानि गोसोआव नोंनि थाखाय अननाय गैखाया। नोंखौ सैखाया बियो, बिफा होननानै बुंखायाबो माब्लाबाबो। आं बुंदोंना, आंनिनो गोरोन्थिमोन, आं फैयाखैमोन। फैयैनिबो बेबायदि नोङो जेबोखौनो बुजियामोनबा, नांज्लायनायल'। बेयाव फैनानै मा खालामनो? बेखायनो फैयाखैमोन आङो। थेवबोथ' आंनि गोसोआवथ' आंनि फिसानि थाखाय अननाय दंमोन ना। नोंनि गोसोआव अननाय थानायखौ आंनो नाङा। गोसोआवल' अननाय थाबा जाया। मानसिया प्रेक्टिकेलि मावना देखायनोबो हानांगोन, मिथिबाय?
बिफानि खामानिखौ मावनोबो हानांगोन। मुङाल' बिफा जानालाय मा जानो? दे मानिबाय, आंनो रांखिनि, आंनो गाज्रि, आंनो जेबो बुजि मोननो रोङि। थेवबोथ' नोंथ' बुजिनो गोरोंमोन। नों जुदि एसेबांनो बुजिनो गोरोंमोन, नों एसेबां जुदि मोजां मानसिमोन, मानोथो फिसाज्लाखौ नायनो फैयामोन? नोंनावनो गासैबो मोजां गुना दंजोबो दे। नोंनो मोजां मानसि, मानोथो एसेबां मोजां मोनबालाय फिसाज्लाखौनो नायनो फैयामोन? नङा होमबा? मोजां मानसिया बेबायदि। नासं, नों मोजाङै, नों मोजां मानसि नङा, नों मोजां बिफाबो नङा। नों सासे थगायसुला। नों जेखिबो थगाय नोङो हिनजाव सानै जनानै नों आंनि जिउखौ दंस' खालायजोबदों, मिथिबाय? खौ नांगौ बायदि नों सानसे समाव बाहायदोंमोन। बाहायनानै अहानानै नों हिनजाव गिदिरजों खारलांफिनबाय। आंनि फिसाज्लाखौबो नोंनो नांला आरो आंखौबो नांला। बिसोरा दाबो हुस फैला माथो। माबोरैबा एक्सिडेन्ट जानायमोन? थैखौ मोननायनि उनाव मोजां जासिगोन खोमा दे। बियो होनबा गुथालनि फंबायसो जायो। गुथालाबा फैगोन ना फैयाथाय? बिसोरदि फेमिलि मोनसे दंबावो बेबायदि होनना सानाखैमोन आं। दा ब्लाडखौ लाखांनायनि उनाव आंखौबो थांनो होगोन ना होआ दिनै? जायखिजाया दिनैनो थांनो हानायबा हामगौमोन। आनैयाबा ओजों बेसे गाख्रावगासिनो। आयौ, आंनि आबौआ सिरि मोनबायना मोनाखै दाबो? आबै गैया, हुस फैयाखै। आयौ, बेसेराया गथ'आ। खेबसे माथो होलांनो गोसो दंमोन आं थांनायनि सिगां। थानो हागोन दे आबै। बारा गोबाव थानो हायाहाय आबै, आंबो बुरिबायना, बेमारि जाबाय। गथ'खौनो खेबसे माथो होलांनो गोसो दंथारोमोन आङो। दाबा हुस फैगोन ना फैया जों थांनायनि सिगां? दिनैनो थांगोन ने आबै? बेनोथ' जादों र', दिनै मा जायोबा थांनो होयोसै ना होआसो? नोंहाथ' जेबो मोनाखै? खर' सर' गिदिङाखै थै होनाया? ओहो, जेबो जायाखै आबै। जों ब्लाड होनाया जाबाय माथो। ओंखारलांदो नोंसोरो, थांनो हासिगोन। दिनैलाय माबोरै थांनो हाबावनो? हरानो जाबाय। हटेलनि आंखाल गैया बेयाव। हर जाबाबो जेबो खोथा गैया। जायखिजाया नोंसोर बे हस्पिटालनिफ्रायल' थांदो। आंनि फिसालाफोरा हुस फैसिगोन। बुंब्लाथाय बुजिना मोना नामा नोङो? आंनि दुखु गाबनाय, आंनि मेगन मोदै बेफोरखौथ' नों सिनायखाया। दा आंनि मोजाङै सोलिबाय थानाय न'खरखौबो नों सेफायनो लुबैदों नामा? नों माने एसेबां गिबाय दङ? जों जेबो खिन्थायाना? गियो आङो। सोरनिबा खुगानिफ्राय गोरोन्थियावनो ओंखारबोला आं गिनाय मोनो बेसेबा। नों आंनि जायगायाव थाब्लासो बुजिगोन। जेबो गिनाङा नोङो। आंबो जेबो खिन्थाया, हाबिलियाबो जेबो खिन्थाया, आइयाबो जेबो खिन्थाया। आरोलाय सोरथो मिथिबावो? नोंनि न'खरखौ सेफायनो फैयाखै आं। नों जेरैबायदि दङ आगोलनिफ्राय बेबायदिनो था। नों मोजाङै रंजा खुसि बेबायदिनो थानानै मोजां मोनदोंब्ला नों बेबायदिनो था। आं नोंखौलाय नोंसोरनि गेजेरावलाय मानो हाबख'नो? आंनि थाखाय दा आंनि फिसाफोरानो गासैबो मिथिबाय। मिथिगौ। नों जेबो टेनसन लानाङा। जों गाबोन सोरांबानो ओंखारलांगोन। जायखिजाया दिनै सानसेल' दे। दिनै सानसेल'। गाबोन सोरांबानो नोंसोर थांखा। थांगोन। नों माने एसेबां टेनसन लादों। आरो दा आइजों आंजोंल'बा गुबुन बाथ्रामोन ना। दा बे सासे सिख्लाबो दङ, बेखौ लानानै दा हरावलाय अबाव थांनो? आं नोंसोरखौ थांनो होआखै। नोंसोरखौ हटेलाव थाहैनो होदों आं। ओरैनोबाबोलाय नोंसोर बेयावलाय मा खालामना थानो हस्पिटालावलाय? टाउनावनो खाथियावनो हटेलफोर मोनगोन ना नोंसोरो। थेंक इउ दे। आंनि फिसाज्लाया नोंनि थाखायसो बासिनाय बायदि जाबाय। नोंना मुङा मामोन? मादै, आंनि मुङा हाबिला। बिसोर फैसा होगोन होननानै लाना फैदोंमोन नामा? फैसा माने बुजियासै। फैसा? थै होनायनि फैसा? फैसा? थै होनायनि? मानो थै होनायनि फैसा नांगौखाय? नाङा मादै, मानो फैसा नांगौ? आं ओरैनोसो होदों। मानो नाङाखाय? नों एसेबां आंनि फिसाज्लाखौ बासायदों, फैसा लायाबा जागोन आरो। नोंनि थैयाबोथ' ओरैनो फैयाखै। नाङा मादै, नाङा। फैसा नाङा। मानो नाङाखाय? नांगौ र'। बेनिफ्राय नोंना खर'फोर गिदिंदों नामा? मायबाफोर जागौमोन? गिदिङाखै मादै, जाया, जेबो जाथ'ला। दाहाय उनाव जासिगोन। बेसेबां नांगौ बुं, मानो लाजिदों? होगोन दे आङो नांगौ बायदिनो। फैसा होगोन ना लाबाखैहाय? जों बेखौ गामिनिखायनो ओरैनो लाबोबाय। मा फैसा नांगौखाय थै होनायावबो? मानो नाङाखाय? आंनि फिसाज्लाखौ बासायदों बेनिखायनो होगोन आरो आंहा। फैसाखौबो बख'नोसो नांगोन र'। मानि बेगाव बेसे दङ नायनि आं, बारा गैयाबो। नै बेखौ ला। नाङा मादै, आं मानो लानो फैसा? नाङा लाया। नो ला, मायबा जानो हागोन। नाङा मादै, नाङा। है, मा मानसि नोंलाय? फैसा जासिबाबो लानो रोङा। एसेबां थै होदों, ओरैनो जासियाखैना आङो। नाङा मादै, नाङा। दे होमबालाय नाङाबालाय आरो माथो। मानसियानो एसे माबोरैबा बियो। आबै, गाज्रि मोननाङा दे। मोना आबै, मानो गाज्रि मोनो? रायज्लायनायानो बिदि। बेना आंना बिहामजो उन्दैना खाब्रां मानसिया। मा जाखो? माबा, बिहामजोआ थै होनायनि फैसा जासिबाय थादों, लाया होनबाबो अख्रा खालायबाय थायो। फैसा जासिना लाबोदों सानदोंमोन खोमा बियो।
नानि नों दुरबल मोनगोन नामा मायबा जानांगौमोन उखैयाखै माथो उखैयाबाबो जादो आबै हरबो जाखाबाय दालाय बबाव मोनजाबावनो नों थैबो होदों दुरबल जागोन अबावबा खर' सर' गिदिंलाबायगोन थौ बेनिफ्रायलाय दालाय हरबो जाबाय थांनोबोथ' हानाय नंला खोमा माथो मा खालामनो नागिरदों ना हराव गारिफोर सोलियो गारियालाय नाइट सुपारफोर माबायदिथाय मोनथियाबोना आङो थांला थेवबो अबाव दा जोंफोरल'बा बेलेग गुबुन बाथ्रामोन दा सिख्ला मानसि दङ नानियाबो दङ थाङा एसेबां बेबायदि हरफोराव होमबालाय मा दा हस्पिटालावनो थानोसै बे सिकिउरिटि सासेजों रायज्लायदोंमोन र' आङो बे खाथियावनो हटेल दङ न' बेयावनो थाहैनोसै नामा नोंसोर सानैजों थाहैदो नोंसोरखौ दोनना फैनोसै आं बेयावनो थानोसै हे जोंबो थांला नामा हटेलफोराव बेयावनो जलाबायना थानोसै गिनाय मोनोहाय आं सिनाया मुवानो ने आबै ने खस्थ' मोनगोन नोङो खस्थ' मोना आबै जायो आंना जेरावबाबो आं हस्पिटालावबाबो थानो हायो सानसेल'सो जेबो नङा दे नोंसोर सानैखौ दोनहैगोन आं बे खाथियावनो बारा गोजान नङानो थाखांनानै नोंसोरखौ दोनहैनोसै आं बेयाव गाबोन सोरांबानो लायगोन आं बे नानियाबो खस्थ' मोनगोन ना दे होमबालाय